अननानै जेरावखि थाया मानो माइनावा बे न'खरजों फैफिनथों। बेनो। आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो, जेरावखि लोगो मोना मानो अननानै हेफाजाब खालामदो। जायखि जाया जेरावखि लोगो मोना, जेरावखि नङा जाया बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो। जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन। दा आंनि हिन्जावा खारनानै दङ, दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ, दा दिनैसिम जेबो खबर गैया। बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय। बेनिखायनो बेसेबां बोसोरनि गथ'आ बाबुआ? गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय, नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ। जेरैबो उसुबिदा। बिमाखौ नागिरबाय थायो नामा गथ'आ? बिमाखौ नागिरबाय थायो गथ'आ? बिमाखौ नागिरनो माने दा नै सिन्थाजों एसे बोरैबा जाया लोङा खालामबाय थायो मानसिया। हारसिं हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्राबो थांलाबायनो नागिरो। दा नायनो थाखाय मानसिबो गैया। दा न'खराव आंहाबो रावबो मावनो गैया, आं हारसिं थानांबाय थायो। दा मा नाम नोंना बुरैनि नामा मा नाम? आंनि हिनजावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारि। आंनि नामाव जेनेबा बसुमतारि जायो, गावसिनि टाइटेलावबा बरगयारि। ओमफ्राय जायखिजाया आङो दा सानदों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय। आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन। आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय जेबो राहा मोनैखाय जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय। नाथाय आं बे मिडियानि सिगाङाव आं फैनो गोसो गैयामोन। दिनै बेबादि जेबो खबर मोनैयाव जेबो बेबादिनो आं जेबो मिथिनो मोनैयावहाय बेबा बबाव दं बेबा बबाव थांदों बेखौ आं जेबो मिथिनो मोनाखै। बेनिखायनो दा आङो रायजो राजा नोंथांमोननियाव आङो दा बे आंनि हिन्जावखौ बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला बबेयावबा खामानिफोर दामानिफोर मावनानै दङब्ला अननानै गुरैयै आंनो बिदिनो कन्टेक्ट नाम्बारावहाय हरना होबानो जाबाय। फनफोर रायलायोमोन नामा सिगां सोरबा हौवाफोर? आं बे फनफोर रायलायनायफोरखौ सिगांथारावहाय मोनोमोन, नाथाय दा आं बेखौ आंथ' न'आवबो थानाय जाया, आं बेखौ जेबो मिथिया। दा बेयो सोरजोंबा दं ना गावनि जाथि खुरमानाव दं ना अफायबा थाखोमानानै दं आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय गाव बुंनाय बादिब्ला आं रावजोंबो फैयाखै, आंखौ हौवाफोरजों फैदों साननो नाङा होननानै बुंहरदों। नाथाय आंबो बेखौहाय दे गनायनानै लादोंमोन, नाथाय बेयो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै। बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं। थांनायनि सिगां माबा मोनसे बुंलांदों नामा नोंखौ? बियो जेबो नङा, जायखिजाया गावसो मा साननानै थांदों आं बेखौ जेबो मिथिया। खारखोमालांदों? जायखिजाया बियो गाव हारसिङै खारखोमानानैसो थांदों। दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'सिम फैफिनजानो? आङो जिखि जाया आङो फैजानायखौ लुबैयो, नाथाय आङो बिदि गारनायखौ लुबैयाखै, गारलायनायखौ आं सानाखै, आं माब्लाबा बेफोरबादिखौ साना। आङो दा आं फैजानो लुबैयो, आं मालाबाबो गारनायखौ सानाखै। बे उन्दै गथ'खौ लानानै आङो मा खालामनो, न'खराव आंहा रावबो गैया। आं दिनै गोदाव सोराव जानांबाय, नाथाय आं बेबादि जागोन होननानैबो सानाखैमोन। अननानै जायखिजाया माइनावा बे न'खरसिम फैफिनथों, मानोना आं बेबादि फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखिसैमोन। नाथाय बे माइनावासो आंखौ मा सानदों, नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन। नाथाय बे आंजों खनसेबो रायलायहरा, नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय। अननानै जेरावखि थाया मानो। माइनावा बे न'खरजों फैफिनदों। आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो, जेरावखि लोगो मोना मानो, अन्नानै हेफाजाब खालामदो। जायखिजाया जेरावखि लोगो मोनो, जेरावखि नुवा जाया, बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो। जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन। हामबायसै, गोजोन्थों। आं मा होनबावनो, दा जोंनि फिसालानो बुंनांगौ बुंखाबाय। दा जों संसार जानायाथ' गावसोर सानैजोंसो जादोंमोन। दा जोंथ' बिहामजोखौ जों अननांगौखौ अनोमोन, जों जेबो प्रब्लेम मोनामोन। आरो बेवाइ दं, बिबोनां दं, बिसोरबो बिराद अनोमोन। जों रुजु रुमै जादोंमोन। गावसोर संसार जानायावसो मा साननानै मारै मारै जालायनानै बेबायदि मा साननानै खारखो। जों अननानै जों होआखैमोन मिडियायावहाय फैफिनथों होननानै। आरो आंबो अननानै माइनावखौ सानसे खनसे रायलायनो मोननायाव आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन, फैफिनदो बिहामजो, नोङो नोंनि फिसायासो देरसिन, फिसाया देरसिन नङा होननानै, खेबसेखौ नों फैफिन होननानै। आरो गोबां मानसियाबो रायजो राजाबो रिकुवेस्ट खालामदों, फैफिन, जोंहा बाव रायजो राजा दं, मन्दलि दं, समाज दं, थाना दं, बेयाव होनांगौमोन होननानै जों गोबां बेखौ बुजायहरदों, रायलायदों। नाथाय होमब्लाबो बियो गनायाखै। मा साननानै थांखो आं बेखौबा बुंनो हाला। बबाव थांदों होननानै सन्देह खालामदों नोंसोर? आं दा थांनायखौथ' सन्देहखौनो आं बुंनोनो हाया, बबाव थाहैदों दा बेखौहाय। ओरैनो सिगां बबावबाफोर थांनो गोसोखांबाय थायोमोन नामा? थांनो गोसोखांनाया माने लोगोफोरनि सिगाङाव होनोमोननो, खामानि मावनो थांलाबायनोसै आं, थाला माला बायदिसिना होनोमोननो। आं दा बेखौहायबो बुंनो रोङा। दा दासो लोगोफ्रा एसे साफा सानै खोन्थादों। ओमफ्राय जोंथ' रायलाया फिक्स खोथाखौ। दा गाव मा सानो, आंबो रिकुवेस्ट खालामदों फैफिनथों बे बिहामजोआ, बेसेबावखि थाया मानो आङो नांगौ बे बिहामजोखौ। आरो गावनिनो न'खरखा, हाजारब्लाबो फार्स्टनि हाबा जानाय बायदि जाखाया। गाव मा सानो उनावहाय जों गाव लाबाबो लायाबाबो जों बेखौ फैफिनजानो लुबैदों, मोनसे रायलायनो लुबैदों, बेखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय थादों। अन्नानै आं बारा गोलावखौबो आं बुंनो हाला, आंनि गोसोआवसो आं दंसै। जों बे फैफिनोबा जों माबा मोनसे जागोन, माने आं फैफिनजानो लुबैदों बे बिहामजोखौ, फैथोंसै अन्नानै। माइनावा जेरावखि थाया मानो, रायजोनि आइ आफा अन्नानै बेखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयावबो अन्नानै कन्टेक्ट खालामनानै हरो, लाबोफिनो। आं रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट बेखौ अन्नाय लुबैदों। आरो मोनसे खोथा, जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन। जोंनि बर' हारिनि मोनसे कालसार बायदि जाबाय नालाय, गोबां लाजिनानै थादों आङो। मोनसे कालसार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै सानै थादों। मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन, नाथाय उफाय गैया, बोथोरखौ लानानै गोबां समयसा जाबोयो आजिखालि, मोजां गाज्रि मानसि दं। बिनि थाखाय आं फिसाला लिंहरनायलाय होनाय जाबाय।